आप आइए बिजनेस कीजिए, हमको सपोर्ट है, वेलकम। बिजनेस कीजिए, वेलकम, लेकिन खालिस्तानी वाला सपोर्ट नहीं होगा। खुलुमबाय, स्टुडियो आं सोमदोन बसुमतारी। बङाइगावनि 22 नं माहारि राजा लामायाव खालिस्तानी बिग्रायारिफोरनि सावगारिनि बेनार लागायनाय नुनो मोननाय जादों। खालिस्तानी बिग्रायारिफोरनि बेनार लागायनायनि थाखाय सासे खालिस्तानी बिग्रायारिखौ पुलिसा बे समाव खादों। औ नंगौ, बे समाव बङाइगावआव माहारियारि राजा लामायाव खालिस्तानी बिग्रायारिफोरनि सावगारिफोरनि बेनार गांसे लागायनायखौ बिथा खालामनानै दुंहाव थासारि। खालिस्तानी मददआव बेनार लागायनायनि थाखाय सासे खालिस्तानी मददगिरिखौ पुलिसा बे समाव खादों। माहारियारि राजा लामायाव सौरावगुरि आरो गरायमारियाव मोननै लाइन हटेलनि मोखाङाव खालिस्तानी बिग्रायारि सों जेनेरेल सिं भिन्द्रावालिनि सावगारिफोरजों लोगोसे गिदिर गांसे बेनार लागायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। सौरावगुरिनि मोननै खालसा हटेल आरो गरायमारियाव इउ.प पान्जाब हारियाना लाइन हटेलनि मोखाङाव खालिस्तानी बिग्रायारि भिन्द्रावालिनि सावगारि गोनां बेनारफोरखौ बिसोरनि सिगाङाव नुनो मोनो। चिरां जिल्ला बिजेपि युवा मोर्चानि आफादगिरि राकेश दासनि दैदेननायाव मोनसे हानजाया थांनाय मैया बेलासे समाव गंनै लाइन हटेलाव सौहैयो आरो पुलिसनि मददजों बेनारफोरखौ बोखाङो। बे समाव बङाइगाव सदर पुलिसा खालसा हटेलनि बिगोमा आरो खालिस्तानी मददगिरि गुरमुख सिंखौ खादों आरो बांसिन खौरांनि थाखाय सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ। ছ'চিয়েল মিডিয়াত দেখা পাইছোঁ এই গৰাইমাৰী ৰোডত কিছুমান পাঞ্জাবী ধাবাত তেওঁৰ ফটো লগোৱা। এই তেওঁৰ নাম হ'ল জৰ্নেল সিং भिन्द्रेवाला। তেওঁ এজন খালিস্তানী মিলিটেণ্ট হয় আৰু এওঁৰ বিষয়ে আমি নিউজে দেখিছোঁ। তেওঁৰ মানে সমৰ্থনকাৰী তেওঁলোকে মানে বহুত মানে সন্ত্ৰাসবাদী কাম সিহঁতে কৰিছে বহু নানান বিভিন্ন ভাৰতবৰ্ষৰ বিভিন্ন ঠাইত। চ' এই খালিস্তানী যোনটো মানে সিহঁতৰ চিন্তাধাৰা, এই চিন্তাধাৰাটো আমি অসমত বিস্তাৰ হ'ব নিদিওঁ আৰু তেওঁৰ যিমানবোৰ এই বেনাৰ লগোৱা আছে এইবিলাক আমি আঁতৰাই দিব দিছোঁ। उग्रवादी काम करने के लिए आसाम में आया है, बिजनेस करने के लिए बिजनेस कीजिए, उग्रवादी को सपोर्ट मत कीजिए। इंडिया अभी उग्रवादी खत्म होने वाला है, सब खत्म हो गया। अभी सरकार ऐसा सरकार है ना, वो आगे कोई काम नहीं किया था ऐसा सरकार। अभी खोलिए प्लीज, अभी खोलिए प्लीज, कुछ हम बोल रहे हैं, प्लीज हमको अभी खोलिए खालिस्तानी का सपोर्ट से आसाम में काम नहीं होगा। आप आइए बिजनेस कीजिए, हमको सपोर्ट है, वेलकम। बिजनेस कीजिए, वेलकम, लेकिन खालिस्तानी वाला सपोर्ट नहीं होगा। ना